खुलुमबाय बयनिसिमबो गिबिसिनथारावनो आं मनालिसा दैमारी आं सासे फोरोंगिरि आरो सासे बर' बिमा बर' आइजो महरै आं बर'नि बा बर' माहारिनि जौगानाय बर' फरायसाफोरनि जौगानायखौनो आं अरायबो हास्थायबोगासिनो दङ आरो आं जेब्लानिफ्रायनो आंनि फरायनाया जोबथ'यो बे समनिफ्रायनो आं दिनै गोसोखांदों 2008 मायथाइनिफ्रायनो आं धोरोमनि आफादफोरजोंनो जा फरायसा आफादफोरजोंनो जा बिदिनो बोसोरफ्रोमावबो बायदि बायदि जायगाफोराव थांनानै आं माखासे जोंनि गामियारि ओनसोलनि माखासे थासारिफोरखौबो आङो नुबोदों न'खरफोरनि रांखान्थि थासारिफोरखौ बा समाजनि बेबायदि बेले बेजे थासारिफोरखौ जौगानाय गैयै जोंनि गेजेरावहाय माखासे गेना गोरोन्थि सानलायलायनाय माखासे गावसोरखौ लानानैनो उन्दै साननाय बेबायदि लेक अफ मटिभेशन बेबायदि बायदिसिना थासारिफोरखौ आंहा नुबोनायखाय आं सासे फोरोंगिरि महरै आंहा गोबां गोसोआव दुखु दंमोन आरो आं बेबायदिनो खोब सानदोंमोन आरो बेखायनो जों मोनसे आसा खालामबाय थाखादोंमोन जे सानसे समाव जोंनि बे गोलाव सम आबसुनि दैदेननायाव जि जोंहा आन्दलन जाबोगासिनो दङ जायखौ जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट होननानै जों बयबो मिन्थिगौ आरो NDFBनि दैदेननायावबो बेबायदिनो 34 बोसोर गोबां बेबायदि गावनि जाथि माहारिखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा न' बां गारनानै हाग्रा बंग्राफोराव थाहैदोंमोन जोंबो नुबोदों आरो जों गामियाव थानाय सुबुं हिसाबै जोंबो भुक्तभोगि आरो जों बेखौबो जों हास्थायखादोंमोन जे मोनसे समाव बेबो थुंगिनांगौ आरो आंनि जिबनाव आं जि समनिफ्रायनो आङो जोनोम जाबोबाय बड'लेण्ड मुभमेन्टखौबो आङो नुबोदों उन्दै समनिफ्रायनो बोरै आन्दलन जादोंमोन जों बोरै गामि नागारनानै खारनांदोंमोन जों हराव न'आव उन्दुनो मोनामोन बेबायदिनो गामि गंसे जोङो बेबायदि खारग्लुं खारसि जोङो जादोंमोन आरो जोंहा जेब्ला बे समफोरखौ गोसोखाङो जों माने खोब बेबायदि आबेगिक जायो आरो बिनिखायनो जि BTRनि जिथु सुक्ति जि गोरोबथा बे गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारि आंनि जिबनाव बयनिख्रुइबो देरसिन बा गोसोखांथावना दिन हिसाबै आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो दिनै फोरमायदों आरो आं सासे बर' बिमा हिसाबै बर' आइजो हिसाबै आंहा जिथु साननाय दङ गावनि जाथि माहारिनि सायाव अननाय दङ आरो बयखौबो जोङो मोजां हास्थायो रावनिबो सायाव जोंहा बेबायदि गाज्रि साननाय गैया जों अरायबो साफ्रोम लिडार साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ जोङो मान सनमान होयो जोंहा बिसोरनि सायाव पजिटिभ मोनसे नोजोर दङ आरो बिनिखायनो आङो गुबुनफ्रा बुङोब्लाबो गुबुनफ्रा बायदिसिना बाथ्राफोरखौ सानोब्लाबो आं हले अरायबो पजिटिभ आङो थार बाथ्राखौनो सानो आरो अरायबो आङो थोंगोर नोजोरजों आं नुदों BTR गोरोबथाया जोंनि बर'नि थाखाय मोनसे बे माइलस्टोन आरो बेनो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि बा बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे बिथा होननानै आं दिनै गनायो आरो BTR गोरोबथाखौ आं गोसो गोरबोजों आं गरायदों जायफोरा दिनैयो सुक्ति खालामबाय जोंहा BTCनि मानगोनां चिफ हाग्रामा बिथां सारनि नुजाथिनायाव उइटनेस महरै जोंनि NDFBनि मोनब्रैबो फेक्सननि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि आबसुनि मानगोनां बारग' जोंहा बिथां प्रमद सार आरो बिथां लरेन्स इस्लारि बिथांमोन साफ्रोमखौबो आरोबाव आं दिनै खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावदों आरो जेसेबां रायजो राजाफोरा बै दिनखालि गोसो गोरबोजों बे BTR गोरोबथाखौ बरायदों आं गावनो मेगननि नोजोरजों आं नुदों गामि गांखननि मानसिफोरा बोरै रंजादों बोरै गोजोननाय मोनदोंमोन आरो बै एखे बेबायदि थासारियानो जाहाथे जोंनि बर' समाजावहाय आरोबाव फैफिनो जि थांखिजों जि गोसो मोनसेजों बै दिनावहाय 27 जानुवारि 2020आव जेरै बरायदोंमोन आं बयखौबो खावलायदों नोंथांमोन साफ्रोमबो बे एखे सिन्ता बे एखे नोजोरजों बे BTR गोरोबथाखौ नायगोन मानोथो होनोब्ला आं सासे फोरोंगिरि हिसाबै आं फरायसा आफादजों बा फरायसा गथ'फोरनि प्रब्लेमफोरजों आं मोगा मोगि जानायलाय आं बांसिन BTR बे गोरोबथाखौ आं बांसिन माने मोजां मोननाय जाहोना बे एडुकेशननि नोजोरजोंनो आङो नायदों आं मिन्थिगौ आंनि न'खरावबो आंहा गोबां बेबायदि फरायसाफोर दङ आरो जोङो हानायसेबाङाव जोङो बिसोरखौ जेसेबां हायो जोङो मटिभेट खालामदों आंनि गोसो गोरबोजों आङो बेखौ नुदों जे एडुकेशननि बेलायावहा
जों जुदि सांग्रां नङाब्ला जों जुदि गोरों जायाब्ला जोंनि गेजेराव जुदि जोंहा एवेयारनेस गैयाब्ला जोङो फरायब्लाबो जोङो क्वान्टिटिल'सो जागोन जोङो क्वालिटिखौ जोङो मोननाय नङा नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों आं बेखौ नुदों जे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय फरायसाफोरा क्वालिटि डेभेलप जागोन दिनै आं बेखौनो बुंनो सानो जे एनआइटिखौ आं सिगांग्रो आङो मख'ग्रोनो आं इच्छा खालामबाय जोंनि गामि ओनसोलनि साबेसेया एनआइटि होनोब्ला मोनथियो जोंनि न'खरावनो रावबो मोनथिया जेब्लासिम जोंनि गथ'फ्रा माने साइन्सआवहाय पास जाबाय पास जानाय इन्जिनियारिं फरायनो होनो बिदिनो JEE आनजाद लिरो नाथाय बिनि उनावहा बोरै जायो बोरै एडमिशन मोनो जोंनि गथ'फ्रा मोनथिया जेब्ला एनआइटि होननानै बुंगोन बा जोङो एनआइटि इनस्टिटिउटआ जोंनि बिटिआर ओनसोलाव दायो गायसनजागोन बे गोरोबथानि गेजेरजों जेराव जों मोनथियो मोनसे रायजोआवहा गंसेल'सो थायो अलरेडि जोंहा आसामाव दंखायो सिलचरावहाय बेखौबो आं सानो 5% जोंनि बर' मानसिफ्रा बे एनआइटिनि बिसय मोनथिगोनदां बा मोनथियो होनना आं फोथायो दा एनआइटि फैनाय लोगो लोगो जोंनि गामि ओनसोलनि मानसिफ्रा दिनै सांग्रां जागोन बेयाव फरायनोब्ला आंनि फिसाया मा फरायनो नांगोन बोरै जोङो बेयावहाय एडमिशन मोनगोन बेबायदिनो जोङो एसेहै जोंनि गथ'फ्रा दिनै जेसेबांखिनि जौगाबोबाय आरो बिनिख्रुइ बांसिन आं फोथायदों दिनै बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बे इन्जिनियारिं बा जोङो टेक्न'लजिनि बेलायाव गोबां बेबायदि जौगासारनाय मोनगोन आरो एवेयारनेस फैगोन होनना आं बिसा खालामदों आरो बेयाव फरायनोब्ला बोरै जोङो साखाफारा जानांगौ जोङो क्लास 8निफ्रायनो क्लास 9निफ्रायनो जोंनि गथ'फ्रा सांग्रां जागोन आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो बुंनो हागोन एनआइटिआ मा आरो बेखौथ' जोङो नेक्स्ट टु आईआईटी होननानै जोङो मोनथियो जाय गथ'फ्रा आईआईटीआव एडमिशन मोना बिसोरो एनआइटिआव एडमिशन मोनो जोंनि गथ'फ्राबो 50% बे सुबिदाखौ जोंनि गथ'फ्रा मोनगोन बेयाव थाखा फैसानि खोथा फैनाय नङा जोङो गोजानाव फरायनोब्ला जोंनो गोबां रांखान्थि नांगौ जायो जोंहा थाखा फैसा नांगौ जायो नाथाय जोङो अदालगुरियावनो मोननाय लोगो लोगोनो अदालगुरि ओनसोलनि साखाथि फाखाथियाव थानाय बयबो बे खाबुखौ मोनगोन आरो गोनां गैयै बयबो बेयावहाय मुलाम्फा जागोन होनना आं फोथायो जेराव जोङो नुदों इन्दिरा गान्धीनि मुङावहाय जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि जोङो मोनगोन दा दिनै भैरबकुन्द'आव बे सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानाय लोगो लोगो जोंनि भैरबकुन्द' ओनसोला जौगागोन जोङो नुयो भैरबकुन्द'आ जोंहा भुटान अरुणाचल आरो आसाम बेखौ जोङो मोनथाम बेन्दोंजों जोङो बेयावहाय बयबो जोङो मोनथिखायो आरो बेयाव मोनसे टुरिजम प्लेस होननानैहा बुंदों नाथाय जोङो बेयावहाय नुदों आरो नुबोबाय थादों प्राय 2005आवहाय सेथिबार बेयावहाय टुरिजम मेला जोङो नुदोंमोन आरो देग्लायबो जोङो नुदों नाथाय बेबायदि नङालासिनो जेब्ला बे इनस्टिटिउटआ फैगोन बिनिख्रुइ देरसिन जोङो बेखौ जोङो नुनो मोनगोन बे ओनसोलाव थानाय मानसिफ्रा बेयावहाय जोङो एबजर्ब जानो जोङो खामानि मोनगोन फरायसाफ्राथ' फरायगोनानो बाखि मानसिफ्राबो गुबुनफ्राबो बेयावहाय गोबां सुबिदा मोनगोन पेयिं गेस मानसिफोरनि थाखाय न' लुना होनो खाबु मोनगोन क'क्राझारखौ नायहर जेब्ला मोनसे ओनसोलाव इनस्टिटिउट फैयो बे ओनसोला उन्नति जायो लामाया डेभेलप जायोब्लाबो दालां जायोब्लाबो इनस्टिटिउट जुदि फैयाब्ला बेयावहा जोङो कमार्शियेल पारपासनिफ्राय जोङो जेसेबां जौगानांगौ बेबायदि जौगानो जोङो हाया नाथाय जेब्ला बेयाव इनस्टिटिउटआ जागोन अब्ला साखाथि फाखाथि थानाय लामायाथ' जोंहा जाखागोन लामा दथाफ्रा नाथाय बे खाथि खाला थानाय मानसिफ्रा बयबो सोलोंथाइनि बिथिङाव सांग्रां जानायजों लोगोसे गावसोरखौहाय रांखान्थि बेलायाव जौगानो खाबुफोरखौ मोनगोन आरो आं फोथायदों जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय 50% सुबुङा बेयावहाय साख्रि मोनगोन खामानि मोनगोन आङो बेखौ फोथायदों आरो जोङो दिनै मोनथिगौ जोंनि गथ'फोरा गोबां बेबायदि गोजानाव थांनानैहा फरायो जोङो दिनै हटेल मेनेजमेन्टनि खोथा बुंदों टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्टनि खोथाखौ जोङो मोनथिगौ नाथाय जोंनि गथ'फ्रा जोङो बेखौहाय एसे फरायनानै ड्रप आउट जानानैसो जोङो सोरनिबा आन्दाराव जोङो खामानि मावो लेबार हिसाबैसो जोङो खामानि मावो नाथाय जों दिनै बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बेखौ मोनदों जे टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्ट जोंनि गथ'फ्रा जेब्ला हटेल मेनेजमेन्ट जोङो बेखौ जेब्ला जों फरायगोन जोंनि गेजेराव जेब्ला बे हटेलफ्रा जागोन बेयावनो जोङो साख्रि मोनगोन खामानि मोनगोन आरो मोनसे डिस्ट्रिक्टखौ सलायनो थाखाय आं साननानै मोनदों more than 50,000सो जोंनि इमप्लयिसफोर नांगौ दिनै जोंहा जोंनि बिटिआर गोरोबथायाव जोङो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय मानसिफ्रा जोङो 100आव 80% जोङो खामानि मावनायनि बे सुबिदाखौ मोनगोन आरो जों मोनथिगौ जोंनि बर'फ्रा जों आबाद मावो जों आबाद मावनानै जोङो थांनानै थाग्रा दिनै जोंहा मोनथिगौ जे जोङो एग्रिकालचार इउनिभारसिटि जोंहा जरहाटआवसो दङ दिनै आं सासे फोरोंगिरि हिसाबै आं मोनथिगौ दिनै जरहाटआव एग्रिकालचार इउनिभारसिटियाव एडमिशन लानोब्ला एसटिफोरा मिनिमाम जोङो 70% नांगौ जायो
आरो जाय इन्टारभिउ पास जाबाय जायहा हायर सेकेन्डारि साइन्सआवहाय 70% थायो बिसोरसो मोनो एसटि आव दा जोंथ' मिथिगौ जोंनि बर' मानसिफ्रा जेनेरेल कटायावथ' कम्पिट खालामनो हाया एसटि कटा जि इसि कटा बेयावबो जोङो 7%ल' बबेबा बोसोराव सासे बा सानैल' मोनो आं गावबो थांदोंमोन मोनसे समावहाय आंबो एग्रिकालचार माने बिएससि एग्रि बिएससि फरायनो थांदोंमोन बै समावनो माने नियर एबाउट 70% थांदों आंबो माने पार्सेन्टेज खमखाय आं एडमिशन मोनाखिसै दिनै आं फोथायदों आं सेंग्रा सिख्लाफोरखौ जायफ्रा फरायसाफोर दङ फरायगासिनो दं आं नोंथांमोनखौ थुलुंगा होदों मटिभेट खालामदों जेराव जोंहा रौतायाव जोंहा अर्गेनिक इउनिभारसिटि जागोन नोंसोरनि थाखायनो दिनै जाय दैदेनगिरिफ्रा बे बिटिआर सुक्तिखौ खालामनानै लाबोबाय बे गासैबो जोंनि उथिबोनाय इयुन जेनेरेसननि थाखाय इयुन जोलैखौ रैखाथि होनो थाखाय बिसोरखौ थांना थानायनि मोन्थाय होनो थाखाय रांखान्थि जौगाहोनो थाखाय बिसोरखौहाय मोनसे मोजां केरियार इनफरमेशननि बेलायावनो जा सोलोंथाइनि बेलायावनो जा देहा फाहामसालिनि बेलायावनो जा गासैबो बिथिंनिफ्राय बिसोरखौ जोङो रैखाथि होनो थाखाय बा बिसोरनि मोनसे रैखाथि गोनां इयुनखौ जोङो दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोन्दों आरो आं मिथिगौ बा जों बयबो मिथिगौ जोंनि बर'फोरा गेलेनाय आयदायाव खोब गोरों साखाफारा जों दिनै जमुना बर'खौ जोङो मिथिगौ जोङो दिनै जमुना बर' बायदि हाजार जमुना बर' जानो जोङो खाबु मोनगोन जेराव जोङो दिनै साय जोङो मोन्दों जोंनि गथ'फ्रा गामि ओनसोलाव फुटबल गेलेयो नाथाय जोङो कचिं मोनिलाय जोङो बेबायदि फरायनायनि सुबिदाफोरखौ मोनिलाय जोंहा केरियार इनफरमेशन मोनिलाय जों मा जायो जे जोङो जास्ट माने ओरैनो गामियाव गेलेनायाल'सो जोङो थायो नाथाय जोङो साय जेब्ला जाबाय जोंहा जिथु बे मोनसे स्पर्ट्स कलेज जोंनि गेजेराव फैदों जोंनि गथ'फ्रानो खाबु मोनगोन दिनै जोङो नों आं बा जोंनि समाजनि साफ्रोम उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रानो बेवहाय फरायनो खाबु मोनगोन बेयावहाय केरियार इनफरमेशन मोनगोन गेलेनानै जोङो मा जानो हायो बोरै जोङो गेलेनो नांगौ जोङो बेखौबो जोङो खाबु मोनगोन आरो जोङो मिथिगौ जोंनि बर' आइजोफ्रा जोंहा मा जायो दिनै एम्फौ लायो जोङो जि दायो दिनै कटेज इन्डास्ट्रिनि खोथा दङ स्मल स्केल्स इन्डास्ट्रिनि खोथा दङ फिसा फिसा इन्डास्ट्रिफ्रा गायसनजागोन आरो बेबायदि इन्डास्ट्रिफ्रा गायसनजायोब्ला जोंनि जायगायावनो गायसनजागोन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनो इच्छा जादों आङो सासे मानसिखौ लोगो मोन्दोंमोन बियो मानो इन्डास्ट्रियाव साख्रि मावोमोननो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलाव बिथाङा मामोन इन्डास्ट्रियाव साख्रि मावोमोन बे साख्रिखौ गारनानैनो बियो दिनै बबेयाव फैदों जे बे जि दानाय खामानियाव फैदों बिथाङा जि दानानैहा बिथाङा आंखौ बुंदों सोरबा जुदि साख्रि गैयि दङब्ला बायदेव खोन्था ओरैबायदि जब माने अपरचुनिटिस दङ दिनै बोसोरावलायनो बिथाङा चाइनायावहा मा खालामोनो more than 8 लाखसनि लायनो बिथाङा बुस्थु हरोनो जि दानानै हरोनो दा बेफोरबायदि इनफरमेशन बेफोरबायदि खाबुफोरखौ जोङो बे इन्डास्ट्रिनि गेजेरजों जे जों कटेज इन्डास्ट्रिनि खोथा बुंदों जोङो गामि ओनसोलाव बेबायदि फिसा फिसा बुवा कटा इन्डास्ट्रि जोंहा जेब्ला जागोन जोंनि आइजोफ्रानो जोङो मा जागोन खामानि मोनगोन जों आइजोफ्रानो जि दानानै फाननायनि बे मोनसे बेबस्थाखौ मोनगोन जों जेखौ बुङो इ मार्केटिं होनना बुंदों दिनै गावनि न'आवनो जोङो मोनसे दखान बायदि बानायनानै थ्रु जोङो माने मबाइलनि गेजेरजों जोंनि बे दखानफोरखौ दिन्थिहरनानै जोङो दिनै फाननायनि खाबु बायनायनि खाबुफोरखौ जोङो मोनगोन दा अब्ला जोङो बेखौ जेब्ला जों मोनगोन निस्सय जोंनि बर' आइजोफ्रा जों जिथु जौ संनानै फाननाय जोंनि न'खराव जिथु जौ लोंनानै बिसि फिसाय दावराव दावसि जानाय बेफोरबायदिफ्रा जोंहा जोबगोन जोंनि गथ' गथायफोरखौ फोरोंनो थाखाय मोनसे रांखान्थिनि बेलायाव जौगानायनि मोनसे खाबुखौ मोनगोन आं दिनै फोथायदों आरो जोङो मिथिगौ बेयावहाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल इन्डास्ट्रि मेट्रिक पास जानानैनो जोङो फरायो जायफोरा सोरबाबा हायार सेकेन्डारि पास जाना फरायो दिनै जोंनि बर' गथ'फ्रा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल इन्डास्ट्रिनि थाखायबो जोङो बेयावबो जोङो फरायनो थाङा जोङो मोनथियानो जोङो हेन्डलुमाव जोङो बोरै साख्रि मोनो टेक्सटाइल इन्डास्ट्रियाव जों बोरै साख्रि मोनगोन दिनै जायफोरा इन्टारेस्टेड गथ'फोर बिसोरो दिनै बेयावबो फरायनायनि मोनसे खाबु मोनगोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव दिनै JNV जवाहर नवोदया बिद्यालया गायसनजागोन जोङो बेखौ मोनथिदों जोंनि बे गोरोबथानि गेजेरजों जोंनो बेबायदि खाबुफोरखौ जोंनो लाबोदों दिनै बेखायनो आं बयखौबो खावलायदों जोङो बयबो बर' फिसाफ्रा जोंनि बर' आइजोफ्रा बर' बिमाफ्रा बर' बिफाफ्रा जायफोरा नट इन्टेलेक्सुवेल बा जायफोरा गोरों नङा जायफोरा लेखा फराव खोब बेबायदि गोरों गोरा नङा नोंथांमोना सों गामि ओनसोलाव जे बिटिआरआ जोंनि थाखाय मा लाबोदों जे गोबां बेबायदि बांसावदों आंबो नुदों निउस मिडियाफोरनि गेजेरजों जेबो गैया होनदों नाथाय जेब्ला अबजेक्टिभआव जोङो नुदों बेयावहाय आं बेनिखायनो आं खावलायदों जों साफ्रोमबो बर' आइजोफ्रा जुदि थारैनो गावनि गथ'खौ मोजां मोनोब्ला गावनि
बर' माहारि जोलैनि जौगानायखौ मोजां मोनोब्ला बयबो जोङो बे बिटिआर एकर्डखौ जोङो गनायनांगोन आरो जों गोसोनि मेगनखौ बेखेवनानै नाय माथो दंमारो गुबुना बुंनायाव दा फोथाय आरो आं बेखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जे जोङो सोलोंथाइनि बेलायावथ' जों गोबांखौनो जोङो मोनबाय जोङो थारैनो जौगाथारगोन जोङो बेबायदि मोनसे खाबुखौ जोंनो दिनै लाबोदों आरो आं बेखायनो बे समाव बुंनो सानदों जे आं सासे पलिटिकेल साइन्सनि फोरोंगिरि हिसाबै आङो दिनै नुबोदों 1947 मायथाइनिफ्राय जेब्ला भारत स्वाधीन जादों बेबायदिनो गोबां समाव गुबुन गुबुन बेबायदि मुभमेन्टफ्रा जाबोदों आरो बे मोनफ्रोमबो मुभमेन्टखौ भारत सरकारा गणतान्त्रिक बेबस्थाजों सल्युशन खालामनो थाखाय मोनसे बेबायदिनो बिथांमोना बेबायदि स्टेपफोरखौ लाबोदों थिग बेबायदिनो बर'आबो गावनि आलादा बर' रायजो बिनानै जोङो आन्दलन खालामबाय आरो बेबायदिनो गणतान्त्रिक बेबस्थाजों बर'फोरनि एम्स एन्ड एसपिरेशन्सखौ फिलआप खालामबा फुलफिल खालामनो बिसोरनि नागिरनायफोरखौ बिसोरनि हास्थायनायफोरखौ सुफुंनो होननानै जोङो सेथि जोङो बिएसि एग्रिमेन्ट जोङो मोनदों आरो बिनि उनाव जोङो बिटिसि एग्रिमेन्ट जोङो मोनदों बे दिनैनि बे थामथि एकर्डआबो बेनो जे जों जिहेतु गणतान्त्रिक देशनि जोङो नागरिकखाय सरकारा जोंनि एम्स एन्ड एसपिरेशन जोंनि हास्थायनायफोरखौ अरायबो बिसोरो माने गणतान्त्रिक बेबस्थाजों सल्युशन खालामनो हास्थायो आरो बेनो दिनै जोंनि बर'लेण्ड मुभमेन्टनि जोंनि हारिमु जोंनि थामोनथा जोंनि राजखान्थि रांखान्थि जोंनि राव थुनलाइ बे गासैखौबो लानानै इथनिक सिटि आरो जोंनि कालचारेल जों गासैखौबो लानानैहा मोनसे एज ए हल जोंनो दिनै मोनसे रैखाथि होनो थाखाय बे मोनसे एग्रिमेन्टखौ दिनै भारत सरकारा गणतान्त्रिक बेबस्थाजों खालामदों आरो बिनिखायनो आं दिनै बरायो आरो बे जागोन जोंनि बर'लेण्ड सोरजिजानायनि मोनसे फाउन्डेसन जेब्ला जोंहा बे इमप्लिमेन्ट जागोन गासैबो जोंनि बे प्रभिजनफ्रा दिनै जोङो मोनथिगोन जेब्ला जोंनियाव हिउमेन रिसोर्स डेभेलप जागोन जोंनियाव जेब्ला रांखान्थि डेभेलप जागोन जोंनि समाजा मोनसे गेरेमसा मोनसे महराव मोनगोन जोङो नेक्स्ट स्टेपआवहाय नेक्स्ट खलबाव जोङो थारैनो जोङो बड'लेण्डखौ जोङो मोनगोन आरो सोरजिजागोन होननानै आं 100% आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंनि फोथायनायखौ आङो फोरमायदों गुबुन फारसेथिं आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोंहा जोंनि बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज जोङो मोनदों एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजखौ जोङो मोनबायब्ला बिनि नेक्स्ट अल्टारनेटिभ हिसाबै आं सानदों जेरै अरुणाचलफोरा मा होनना बुंगोन बेखौहाय बिस्राबो मोनसे अरुणाचल प्रदेशआवहाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन हिसाबै स्टेटनि बिसोरहाबो जायो दिनै जोङो बर'लेण्ड पाब्लिक सार्भिस कमिसन जोङो सोरजिजानो बा जोंनि गथ' गथायफ्रा जायफोरा एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलावहाय साख्रि मावनो बेबायदि इच्छा जादों जेरै जोङो मिथिगौ आसामाव जोङो एपिएससि जों मिथिगौ दिनै इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन स्टेट सार्भिस कमिसन होननानैहा जोङो मिथिगौ दिनै बेबायदि जोङो बेबायदि सोरबा एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव साख्रि मावनो ओंखारबोनाय गोबां गथ'फोर माने खोब माने मटिभेटेड जानाय गथ'फोर आं लोगो मोनबोदों आरो बिनिखायनो नोंथांमोनखौ आं दिनै खावलायदों जोङो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज जोङो मोनदोंब्ला बेबो जोंहा नेक्स्ट स्टेपआव बेबो जोंनो जागोन जे बर'लेण्ड सार्भिस कमिसनजों सोरजिजागोन जोङो बेनिखायनो जोङो फरायनो नांगौ दिनै जेसेबां हायो जों गोसो होसारनानै जोङो फरायनांगौ दायो जोङो पेन्डामिक होननानै बुंदों कभिड-19 जोङो न'आव जिरायनानै दङ गोबां गथ'फोरा मबाइल नायनानै बेबायदिनो बेरायलाबायना समफोरखौ हगार हरदों नोंसोरो बेबायदि समफोरखौ दा हगारसै जोंहा जिहेतु गोरोबथा मोनसे जोंनि सान्थि गोरोबथा जाबाय जोङो मोनसे समाव जों गियोमोन जों गावखौनो माने बर' होनना सिनाखि होनो जोङो गिनाय मोनोमोन बर' होनना बुङोब्ला आंखौथ' गोबां गुवाहाटियाव अट' आवलाफ्रा बुंदोंमोन नोंसोर बोरै थायो बर' होनब्लाथाय उग्रपन्थी होनना बुङोमोन दिनै जोंनि गेजेराव बेबायदि उग्रपन्थी गैलिया आरो आं सानो बुहुमनि गेजेराव बर'आनो सेथि माहारि खोमा बेबायदि जि माहारिया दिनै गासै आर्म स्ट्रागलफोरखौ ले डाउन खालामनानै सान्थिनि गेजेरजों मोनसे माहारि दानो आवगायबोनाय आरो गासैबो माहारिफ्रा दिनै बरायदों जोङो नुदों गुबुन जाथिफोरनि गुबुन माहारिफोरनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बिटिआर गोरोबथाखौ बरायदों बिसोर जेबो कमेन्ट होआखै दिनैसिम नाथाय जोंनि गेजेरावसो जोङो एसेबां गिदिर मोनसे थासारिखौ मोननानैबो मोनसे एकर्डखौ मोननानैबो जोंनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा जोंनि लेखा फरा रोङि जाम्बा जाम्बि बर' माहारिफोरखौ बिट्रे खालामनो गुबुन लामाजोंहाय दैदेनलांनो नाजानायखौ जोङो नुदों आं बिनिखायनो आं खावलायदों आंबो सासे
बेबायदि गिदिर इन्टेलेक्चुवेल नङाब्लाबो बर' माहारिखौ मोजां मोनग्रा गावनि समाजखौ मोजां हास्थायग्रा सासे आइजो हिसाबै आं खावलायदों जाय इन्टेलेक्चुवेल मानसिफ्रा बर'नि मेलेमजिबि मानसिफ्रा जोंनि जाथिनि गेजेराव बेबायदि बोखावनो नाजादों जोंनि गामि ओनसोलाव थानाय लेखा फरा रोङि जाम्बा जाम्बि जि मा बुङो बेखौनो नंगौ साननाय मानसिफोरखौ गुबुन लामाजों लांनो नाजादों नोंसोर बेखौहाय अननानै नागारदो नोंसोरनि गोसोनि मेगनजों नाय आत्मानि मेगनजों नोंसोरो नाय अब्ला नोंसोरो नुगोन बिटिआर गोरोबथाया जोंनि थाखाय मा आं नोंथांमोनखौ खावलायदों आरो जोङो बेयावहाय मोनदों जे जों गोबां समनिफ्रायनो बा गोलाव समनिफ्राय जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जोङो बिसोरखौ बोरै पलिटिकेलि जोङो बिसोरखौहाय प्रटेक्शन होनो हागोन जोङो जोंनि इस्युआ बेबोमोन दिनै बेबो बे इस्युआबो दिनै बेयाव गेरेन्टि होजाबाय बे इस्युआबो जोंहा सलुशन समाधाननि लामायाव फैबाय दिनै बिसोरबो एसटि मोनबाय आरो बिनिख्रुइ देरसिन गोजोननाय मा थाबावगोन आरो जोङो जेखौ बुंबाय थादोंमोन जे जोंहा संकसनिफ्राय सदिया जोंहा मा जानांगौ होनना बुंदों बड'लेण्डनि सिमा जोंहा जानांगौ आरो बेयावबो जोङो नुदों जे जोङो जोंनि राजखान्थिनि बेलायाव जोङो बेखौ नुदों सेथियावनो लिरखादों अबजेक्टिभआव एरिया बारायनायनि खोथा आरो पलिटिकेल स्ट्रेंथनि खोथा दङ जोंनि एरिया जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन जोङो मोननै डिस्ट्रिक्ट जोङो मोनबावगोन जेराव जोङो काउन्सिलनि बाथ्रा जोङो बेवहाय मख'नाय दङ जोङो बेहा बेयो जुदि जाफुंमारोब्ला जोंहा 6टा डिस्ट्रिक्ट जागोन जेराव जोङो 40टा जोंहा MCLA मोन कनस्टिटुएन्सि दङमोन दिनै 60टा जागोन गुबुन गुबुन जाथि माहारिनि रिप्रेजेन्टेटिभ्सआ बेयाव बारायगोन रिप्रेजेन्टेटिभ्स बारायनाय लोगो लोगो जोंनि प्रब्लेम्सफोरखौ जोङो उत्थापन खालामनो जोङो राजनैतिक मन्चआव लाबोनो जोङो खामानि मोनगोन जोंनि जाथि माहारिनि अनगायैबो गुबुन जाथिफोरजों लोगोसे जोङो बिदा फंबाय सानलायलायनानै जोङो खौसेयै जोङो जौगालांनायनि बे खामानिखौ बे सुबिदाखौ जोङो मोनगोन आरो बेबायदि एसेबां मोजां सुबिदा थासेयावबो माखौ माने जेबो गैया होनना बुंखो आं बेखौ माने बुजिनो हायाखिसै आरो जायफ्रा बेबायदि सानदों आंथ' सासे माहारि सिबियारि हिसाबै आं सानदों पलिटिकेल मटिभ आरो बेक्तिगत स्वार्थनि थाखाय बे खोथाफोरखौ बुंदों आं बेनिखायनो दिनैनि मुगायाव बर'फ्रा गावनि बेक्तिगत स्वार्थखौ नागारनो नांगौ आरो जोङो बयबो जोङो खौसे जानानै जि गोरोबथाखौ जों लाबोबाय जोङो 17 बोसोर आं दिनै बुंदों 17 बोसोर जोङो BTCखौ जोङो बरायदों मान सन्मान होदों बिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो सन्मान होदों जोङो बरायबोदों आरो जोङो बिसोरखौ दिनैबो जोङो सन्मान होयो आरो दिनै आं बिथांमोनखौ खावलायदों जायफोरा दिनै बे खाबुखौ मोनबाय जे BTCनि गेजेरजों 17 बोसोर बर' माहारिखौ सिबिनो आरो दिनै BTRनि गेजेरजों बे खाबुखौ होनांगौ जाहाथे BTR सुक्ति खालायगिरिफ्रा आरो बिसोरबो जाहाथे गावनि बर' माहारिखौ सिबिनो खाबु मोनो गोदान माने आधुनिक माने मडार्निटिया जाहाथे फैयो डायनामिक लिडारफोरा जाहाथे फैयो आरो आंथ' मोनसे नोजोरजों नुदों जे BTRआ जाबाय जोंना मोनसे स्मल स्टेट बियो स्मल स्टेट जायखौ जोङो क्षुद्र राष्ट्र होननानै बुङो जोङो नुदों जायफोरा सेकेन्ड वर्ल्ड वारनि उनावहाय जायफोरा कल्ड वारनि आयदाफोरखौ फरायदों USSRनि बाथ्राफोरखौ फरायदों बेयाव नुदों आरो फिसा रायजो दाजादोंमोन दिनैबो जोंनि नर्थ इस्ट स्टेटआवहा बा जोंनि सा सानजा भारताव बेबायदिनो जानो थांदों स्मल स्टेटफोरखौ जोङो दाजागोन आरो बेबायदिनो जोङो मोनसे समाव जोंनि एम्स एन्ड एसपिरेसन जोंनि थामोनथा जोंनि रांखान्थि जोंनि राजखान्थि जोंनि हारिमु जोंनि गासैखौबो लानानै जेखौ जोङो नागिरदों बे थारैनो जाफुंथारगोन आं बिसा खालामदों आङो फोथायदों आरो आंनि आफा इसोर आं जि गोथां इसोरखौ सिबियो आं बेखौबो हामबाय होनो सानसेखालि सासे आइजोआ आंखौ बुंदोंमोन जे सुक्ति जानायनि उन दिनावनो बिथाङा बुंदों आरो बर'आ ओरैबायदि ममेन्टाव मोनफैबाय जि ममेन्टाव बर' माहारिया उद्धार जानांगौमोन दिनै बर'आ लायनो थैनायनिफ्राय माने धंस जानायनिफ्राय बर'आ लायनो दिनै मा जाखोनो बासायजानायनि खाबुखौ मोनबायनो आरो बिनिखायनो बिथाङा बुंदों आंनि आफा इसोर आं धन्यबाद होयो आंबो दिनै बे नोजोरजों नुदों जुदि बे सुक्तिया जायामोनब्ला जोंनि बर' माहारिया मा जागौमोन दिनै मडार्न साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव जों जेसेबांखिनि जौगानांगौ जों दाबो जोङो जौगायाखै जोंहा गोबां इन्टेलेक्चुवेल दङ जोंनि गेजेराव नाथाय जोंनि गथ'फोरखौ मटिभेट खालामा जोंनि फरायसाफोरखौ मटिभेट खालामा दिनै आं सानो आंल' बिल्डिं न'आव थानानै आंल' पाका न'आव थानानै मा जानो
आंनि गामि गांखनाव थानाय गथ'फोराबो बिसोरबो बिल्डिं न'आव थानो मोननांगौ बिसोरबो गारि सालायनो हानांगौ आं दिनै more than 50,000 इनकाम खालामो बिसोरबो खाबुखौ मोननांगौ आंनि नोजोरा बिसोर बेनिखायनो आं दिनै खावलायदों आं सासे फोरोंगिरि हिसाबै आं बांसिन स्ट्रेस होदों जेराव आङो स्ट्रेस होदों एडुकेशननि बेलायाव आं सासे आइजो हिसाबै जोंनि आइजो माहारिखौ आङो खावलायदों नोंसोरो गुबुननि खोथाफोरखौ लानो नाङा जे गोरों गोरा मानसिफोरा जायफोरा बिटिआरखौ बरायदों नोंसोरो नाय गावनि गथ'फोरखौ जुदि अनदोंब्ला बिसोरनि मोजां इयुनखौ जुदि नाजाथारदोंब्ला आं नोंथांमोनखौ खावलायदों नोंसोरो बे बिटिआर गोरोबथायाव जे डायनामिक लिडार गोरों लिडारखौ नोंथांमोना सायख' आरो बेयावहाय सोरबा बुंनायनि गेजेरजों नङा नोंसोरो गावसोरनि बिबेकनि नोजोरजों गावसोरनि गोसोनि नोजोरजों नोंसोरो नाय आरो आं गुबुन फारसे आं खावलायनो सानदों जोंहा दिनै जोंनि गेजेराव NDFB होननानैबो जोङो गैलिया आं दिनै गोबां समनिफ्रायनो आंहा बेबायदि मोनसे क्लोज रिलेशन दङ बिसोरजोंबो बिसोरनि सेंग्राफोरजोंबो आंनि गोसोआ आं गाबखांनाय मोनोमोन बिसोर हाबा जाबाय न'खर जाबाय न' भारा लानानै थायो बेबायदि फिसा फिसा ओनसोलफ्राव न' लुनानै थादों दिनै बिसोरो हाग्रायावबो थांनो हालिया ना बिसोरो इनकाम खालामनो हायो ना दुब्लियाव थांना खामानि मावनो हायो ना बिसोरो बेबायदि लेबारखौनो मावनो हायो बिसोर ओरैबायदि डाइलेमायाव दङमोन आं दिनै बिसोरखौहाय आंनि मोनसे नोजोरजों गोसोजों आङो खावलायदों नोंसोर दिनै ओरैबायदि मोनसे खाबुखौ दिनै मोनदों जे जि खाबुआव नोंसोर गावनि गथ' गथाय गावनि मान सन्मानखौ लानानै थांना थानो गसंनो बेबायदि मोनसे बिथाखौ दिनै नोंथांमोननि दैदेनगिरिफ्रा लाबोना होफैदों दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा गोबां सम 2005 निफ्रायनो दिनै NDFB आ सावरायदों खेबसे नङा खेबनै नङा गोबां बेबायदिनो नारा नाथा नाजालायनायनि गेजेरजोंसो दिनै बे सुक्तिया जाफुंदों बिनिखायनो नोंसोरो बेबायदि गुबुन गुबुन जायालासिनो मोनसे नोजोरजों नाय आरो जायफोरा जोंथ' नुबाय थाखादों रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों जायफोरा बैसो दङ जायफोरा माने एडुकेशन क्वालिफिकेशन दङ बिसोर मा मोनदों बिसोर 3rd ग्रेड 4th ग्रेड बेबायदिनो रेलवेयावनो जा बा मा होनना बुंगोन गुबुन गुबुन माने डिपार्टमेन्टआव बिसोरखौ मा खालामनाय जागोन एबजर्ब खालामनाय जागोन बिनिखायनो फोथाय नोंसोरो गोनो गोथो जानो नाङा बिसा खालाम गावनि सायाव फोथायनाय लाखि नोंसोर जुदि फोथायनाय लाखिया 34 बोसोर नोंसोर आन्दलन खालामनाया बियो मिनिंलेस जागोन नोंसोर जुदि गावसोरनियावनो जुदि फोथायनाय लाखियाब्ला सोरबा माबा मोनसे बुङोब्लानो जुदि नोंसोरो बेजोंनो थांफायोब्ला आं दिनै नोंथांमोनखौ खावलायदों आंनि गोसो गोरबोजों आं बिदा फंबाय साननानै आङो खावलायदों नोंसोर जि थांखि लानानै हाग्रायाव थांदोंमोन आरो जिखौ नोंसोरो मोनसे गोसोजों गावनि माहारिखौ सिबिनो होना ओंखारलांदोंमोन दिनै नोंसोरनि बे मोनसे खाबुखौ दिनै होदों जि माहारि सिबिनायनि मोनसे खाबु नोंसोरो मोनदों गावनि न'आवनो थानानै गावनि गथ' गथायजों थानानै जोङो कमन पिपोल जानानै बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों दिनै गोनो गोथो जानो नाङा आरो जायफोरहा बेबायदि गोबां केसफोर दङ जों बेखौ बुंदों हाइनस केस नन हाइनस केस जेब्ला एग्रिमेन्टआ जाखाबाय सुक्ति खालामखाबाय नोंसोरनि बे केसा दिनै मोनसे समावहाय आं दिनै नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों फोथायनानै आं बुंदों जे आं खावलायदों बेबो दैखांजागोन जोङो गोनो गोथो जानो नाङा जोङो गावजों गाव फाव फान्दायलायनायफोरखौ जोङो नागारनो नांगौ नङाब्ला जोङो आरोबाव जोङो बेबायदि मोनसे गब्र'नायनि मोनसे लामाजों जोङो थांगोन आरो जायफोरा दिनै जेबो गैया होननानै बुंदों बेफोरखौ बुंग्राफोराथ' आङो मिन्थिगौ इन्टेलेक्चुवेल मानसि बिसोरो गोरों गोरा मानसिफ्रानो दिनैहाय मा खालामदों पलिटिकेलि मानसिफोरखौहाय गुबुन लामाजों बेंनो नाजादों बा लांनो नाजादों बेफोरखौ जोङो नागारनो नांगौ गावनि सार्थफोरखौ जोङो नागारनो नांगौ दिनैनि मुगायाव जोङो गोसो मोनसेजों जोङो जोंनि माहारिखौ जोङो बजबनो जोङो सोलोंनो नांगौ आरो जोङो दिनै मोनसे इन्टारनेशनेल लेभेलाव बर' माहारि होननानै जोङो सिनाय मोनजाबाय आरो आं लाजिनाय मोनो बुंनो आं दिनै पलिटिकेलि मटिभेटेड जानानै आङो बेखौ बुङाखै नाथाय आङो सासे बर' आइजो हिसाबै आङो इमोसनेल जानानै आं बुंदों जायफोरा गोदो बर'नि दैदेनगिरिमोन MP जाबोदों दिनैबो MP माने MLA मोन मन्थ्रिमोन दिनै बिसोरो मानो बेबायदि गावजों गाव माने बेबायदि मोनसे गोरोबथाखौ लानानै बेबायदि बेरेखा जानो हास्थायखो आं बेखौ नोंथांमोनखौ आं खावलायदों गुरै जानानै जुदिअ आङो बुंनो समाया बैसो लानानै उन्दै आंहा बेबायदि एक्सपिरियेन्स गैया अब्लाबो आङो खावलायदों नोंथांमोना बे गासैखौबो नागारनो नांगौ गावनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बर' माहारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नोंसोर बे गासैखौबो नागार नोंसोरनो गोबां सम बेबायदि नोंथांमोना खाबुखौ मोनबाय आरो दिनै गुबुनफोरनो बे खाबुखौ होनांगौ
गुबुनफोराबो जाहाथे गावनि माहारिखौ सिबिनो खाबुखौ मोनो। दिनैनि मुगाया जोंनो डायनामिक लिडार नांगौ, गोरों लिडार नांगौ, नङाब्ला जोंनि बे गोरोबथाया जोंहा इमप्लिमेन्ट जानो जों मा जागोन, जोंहा गोब्राब जागोन। दिनैनि मुगायाव जाम्बा जाम्बिनि मुगा नङा। दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा जे एसेब्लाबो लेखा गोरों जाबाय बर' माहारि हिसाबै, बिसोरबो गोरों लिडारफोरखौ नागिरो। बेनिखायनो जायफोरा दिनै साख्रि मोनाखै, शिक्षित बर' लिडार, बर' फरायसाफोर दङ, सेंग्रा सिख्लाफोर दङ, आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना खौसे जा। जाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै भेन्सार स्कुलफ्राव खामानि मावदों, माने नन गभर्नमेन्टेल कलेजफ्राव साख्रि मावनानै दङ, दिनै नोंसोरनि थाखाय मोनसे अपरचुनिटि, मोनसे खाबु, जे बे नोंथांमोना खौसे जानानै बे माहारिखौ सिबिनायनि। आरो जोङो नुबोदों गोबां मानसिफोराथ' भेन्सार स्कुलाव साख्रि मावनानै जिउ गोमालांबाय। आंनिनो सासे आदै, बिबो बेबायदिनो साख्रि मावोमोन भेन्सार स्कुलाव, बेबो स्कुला माने भेन्सारैनो दाबो दङ, बेबायदिनो बिथाङाबो थैलांबाय। दिनै बिसोरनि गथ' गथायफ्रा बेबायदिनो माने जेरैबायदि मान मर्यादा मोननांगौमोन बेबायदि मोनाखिसै, बेबायदि अभाब अभिजुगनि गेजेरजों बिसोरो फैबाय। दा बिनिखाय आं दिनै आंनि गोजोननाया बेबो जे भेन्सार स्कुलफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जागोन होनना जोंखौ गेरेन्टि होदों। आरो बेनिख्रुइ देरसिन बाथ्रा मा थाबावनो हानो, जायफ्रा जोंहा नन गभर्नमेन्टेल कलेज, दिनै बे कलेजाव साख्रि मावनायफ्रा 3 बोसोरबाबो सोरहाबा दंबयो 10 बोसोर दङ, 12 बोसोर दङ, बिसोरबो मोनसे गाव गोबां सम खस्थ' खालामनायनि बे खाबुखौ दिनै बिसोरबो मोनसे मान मर्यादाखौ मोनगोन। बिसोरो गावसोर जिखौ आसा खालामनानै थाइसेबो फैसा गैयालासिनो बिसोरो बेबायदि फोरोंबोदों, बे खाबुखौ दिनै मोनगोन। आं दिनै बिथांमोनखौबो खावलायदों। बेनिखायनो जोङो गोनो गोथो जानो नांलिया। आरो आंथ' फोथायो, आंथ' बुङो, जोंनि गेजेराव सोरबा धोनि जानायखौ जों मानो मेगन सानो? जोंनि गेजेराव सोरबा गोरों जानायखौ जों मानो मेगन सानो? गोरों जाथों, धोनि जाथों, आं बेखौसो हास्थायो। गुबुनफोरखौ नाय, गुबुनफोरा दिनै रावजोंबो बिसोर मेगन सालाया। गावसिनि जाथि माहारिनि खोथा फैयोबाथ' बिसोरो खौसे। आरो बेनिखायनो जोंबो सोलोंनो नांगौ। आरो जेब्ला जों खौसे जानानै जों आवगायगोन, गुबुनफ्रा जोंखौ नुगोन। जेखौ दिनै हिस्ट'रिक मोनसे एग्रिमेन्ट होननानै बुंदों, हिस्ट'रिक मोनसे पिस एग्रिमेन्ट होनना बुंदों, ऐतिहासिक होननानै बुंदों। गुबुन जाथिफ्रा बरायदोंब्ला जों बर'फ्रालाय मानो आन्दायनानै थानो? दा बेनिखायनो आं खावलायदों, जायफ्रा भेन्सार स्कुलाव साख्रि मावदों, नोंसोरबो माने डिमटिभेटेड जानो नाङा। नोंसोरनि थाखाय मोनसे मोजां मोनसे खाबु, नोंसोर ओंखारबोनांगौ, खौसे जानांगौ। आरो जायफ्रा दिनै फरायसा महरै फरायबोबाय थादों, फरायबाय थादों, नोंसोरबो माने फरायनायखौ नागारनो नाङा। गोसो होनानै लेखा फराय, मोजां गावनि माहारिफोरखौ, गावनि हारिमुखौ अननो सोलों, मोजां बाथ्राफोरखौ साननो सोलों। सोरबा गाज्रि बाथ्रा बुङोब्ला बेखौ नागार, सोरबा गाज्रि खामानि मावनो लिङोब्ला बिनिफ्राय गोजानाव था। आरो बिनिखायनो पजिटिभ नोजोरजों, थार नोजोरजों साननानै नायदो। आरो बिटिआर एकर्डखौ जोङो गोसो गोरबोजों, जेरैहाय जोङो 27 जानुवारियाव बरायदोंमोन, दिनैबो नोंसोरो बराय, गाजा गोमजायै खौसे खामानि माव। आरो गामि गांखनाव नोंथांमोना मटिभेट खालाम मानसिफोरखौ, बुं बिसोरखौ जे बिटिआर गोरोबथाया जोंनि थाखाय मोनसे गेदेर खाबु दिनै लाबोदों। आरो बेखौनो आङो दिनै फोरमायदों, बेखौनो आंनि गोसो गोरबोजों आङो बुंदों जे जोंहा दिनै 20थामोन, 20थानिफ्राय 40थामोन, जोङो दिनै 60था जागोन, 20था जोंहा बारायगोन। आरो बिनिख्रुइ देरसिन पलिटिकेल स्ट्रेंथ आरो जोंनो काउन्सिल, जों मिथिगौ, जायफ्रा पलिटिकेल साइन्स फरायो जों मिथिगौ, जोंहा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि थायो, लेजिस्लेटिभ काउन्सिल थायो। आंथ' बे नोजोरजों नाहरदों जे जोंहा अलरेडि जोंहा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि दङ, बेबो जानो हागौ जोंहा काउन्सिल महराव बे दाजाहैगोन। आरो जोङो बिहारफ्राव नुयो, जोङो बाइ केमेरेल लेजिस्लेचार दङ बिसोरहा। जोंनि आसामावबो खिजानि मोनसे समाव थाङै थाङै बेनो मोनसे जोंनि जाति जनगोष्ठीफोरखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानायनि मोनसे काउन्सिल महरै दाजागोन। आरो बेनिखायनो आं दिनै बरायदों जे जोङो 40थानिफ्राय 60था जोङो बेबायदि कनस्टिटुवेन्सि जों मोनगोन। जोंनि समयसाफोरखौ जोङो दैखांनो थाखाय आरोबाव जोङो खाबु मोनगोन, जाति जनगोष्ठीफ्राबो सुबिदा मोनगोन। आरो बेनिखायनो आङो दिनै बेखौबो आङो गोसो गोरबोजों बरायदों। आरो आं बयखौबो आङो खावलायदों। आरो जोबनायाव आं बेखौनो फोरमायबाय जे जायफ्रा दिनै जेलाव दङ, नोंसोरबो डिमटिभेटेड जानो नाङा, दुखु जानो नाङा। नोंथांमोनाबो जेब्ला इलेक्शना जागोन, सरकार दाजागोन, आं बिसा खालामो गहोजानायनि राहा लामाया फैगोन, खारन जोंहा सुक्ति जाखाबाय। आरो बे सुक्तिखौ सोरबा साननो रोङि मानसिया खालायाखै। गोलाव सम दान्थे बिदान्थेनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकार, बिटिसिनि दैदेनगिरि बिथां हाग्रामा महिलारि सार, जोंनि
NDFB नि मोनब्रै फेक्सननि मानगोनां दैदेनगिरि आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जोबनायाव खौसे जानानैसो बे सुक्तिखौ खालामदों। बेयाव जेबो गैयामोनब्ला बेबायदि मेलेमजिबि सुबुंमोना रावबो बेखौहाय सुक्ति खालामनाय नङामोन, सिगनेचार होनाय नङामोन। दिनै बेयावहाय जोंनि बर' माहारिनि हास्थायनाय, जोंनि बर' माहारिनि एइम्स एन्ड एसपिरेशना फुलफिल जानायनि मोनसे सिमाङा थानायखायसो बेखौ सुक्ति खालामदों। आरो बिनिखायनो जों दिनै सोर अलरेडि सुक्ति जाखानाय बुस्थुखौ जोङो मानो नाङा होननो, जोङो मानो गनाया जानो? जों दिनै बयबो गनायदों, आंथ' गोसो गोरबोजों गनायदों आरो आं बयखौबो आङो खावलायहरदों। जोबनायाव जों जेसेबां जोङो BTR ओनसोलाव जोङो ज' जानानै जोङो खामिदों, जों बयबो जि सान्थि सुक्ति जाबाय, जों सान्थियैनो जोङो खामिनि। दिनै COVID-19 नि पेन्डेमिकआव आं नोंथांमोनखौ खावलायदों, न'आवनो थादो, सरकारनि नियम नितिफोरखौ मानिलायदो आरो स्टे हेल्दि, स्टे सेफ। बेसेखिनि बुंनानै आङो फोजोबबाय। साबायखर।